Youth BPF officeआव UPPLनि फिरफिला आरो साइनबर्डखौल' गायस्लायनांसिगौ। Youth BPF अफिस दंमोन जायनारि मोनसे आरो सिम्बोरगाव मोनसे Youth BPF अफिस दंमोन बेयो जिर' थांबाय। मात्र जोङो फ्लेगल' खास्लायनो नांसै, जोङो साइनबर्डल' बोस्लायनो नांसै। दिनै मोननै अफिसा जिर' जाबाय। सिम्बोरगाव लाइमोन BPFनि मावख' आरो जायनारि लाइमोन BPFनि मावखुलिया जिर' जाबाय। बे जयनिंनि गेजेरजों आरो बेजों लोगोसे सिम्बोरगाव मोननै Youth BPF अफिस दंमोन जायनारि मोनसे आरो सिम्बोरगाव मोनसे Youth BPF अफिस दंमोन बेयो जिर' थांबाय। सिम्बोरगावनि Youth BPF अफिसाव UPPLनि फिरफिला बिरनायखौ गासै रायजो राजाफ्रा नुनो मोनसिगोन। हयथ' बावैसो समनि उनाव बे मोननै अफिसाव UPPLनि फिरफिला उरायनायखौ नोंथांमोना नुनो मोनसिगोन। BPF दोलोनि माखासे बाथ्रा देवानिफोर दं, जाय देवानि खालामनानै पार्टीनि मुङाव लेक्सार होनानै रां खामायनानै जाग्रा मानसि दं। बिथांमोना गोरोबनाय आरो खौसेखौ मोजां मोना आरो लुबैया। नाथाय बेफोर गोख्रों बाथ्राया जों बुंनाय नङा। बेफोर गोख्रों बाथ्राखौ देबोरगाव ब्लक UPPLनि आफादगिरि बिजित बसुमतारिया सिम्बोरगावआव जानाय मोनसे जयनिं हाबाफारियाव बाहागो लानानै खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायदों। आरोबाव बिथाङा गोख्रों रावजों बुंबावदों दि हाग्रामा महिलारिनि दोलो BPF हानजाया दिनै जोबस्रांबाय होनना फोसावनो हाबाय। बेनिखायनो जों बुंनो हादों जे 2025 मायथाइयाव जानो गोनां बिसायख'थियाव UPPL दोलोआ हाग्रामा महिलारिखौ फेजेनगोना रोखा जाबाय। गासैबो गामिनि रायजो राजाफ्रा UPPL दोलोआव लोब जयेन जाफैनो थाखाय हांखुर जाना दं होनना गोख्रों रावजों बुंदों। बेनि अनगायैबो बिजित बसुमतारिया खौरांगिरिनि गेजेरजों मा गोख्रों बाथ्रा फोरमायखो फै जों आबुङै मिथिना लानि। दिनै नंगौ, दिनै खोब रंजाखांनायनि बाथ्रा। दिनै हाग्रामा महिलारिनि समस्थिया जोबस्रांनायनि लामायाव दिनै हाग्रामा महिलारिनि पार्टी BPF दोलोआ जोबस्रांबाय होननानै दिनै फोसावनो हाबाय। हाग्रामा महिलारिनि समस्थिनि सिङाव थानाय सिम्बोरगाव हालामाव दिनैहाय BPF दोलोनिफ्राय दिनै Youth BPFनि दैदेनगिरिफोर, BPFनि गासै कर्मि भटार्सफोर दिनै जोंनि UPPL दोलोआव जयेन जाबाय। थांनाय माखासे समनि सिगाङावबो जोंनि UPPL दोलोआव लैहोर जयेन जादों। दिनै Youth BPF अफिसाव थाग्रा मानसिफ्रा जोंनियाव जयेन जाखांबाय। आरो दिनैनि दिनावबो माखासे थाबोनाय भटार्सफोर आरो दैदेनगिरिफ्रा दिनैनि दिनाव 190 जन जयेन जाबाय। खारना बेनो दिनै जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननाय, प्रमद बर' सारनि निति आदर्श UPPL दोलोनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै दिनै सिम्बोरगाव ओनसोलनि रायजो राजाफोर आरो BPFनि भटार्सफोर गासै दैदेनगिरिफ्रा जोंनि UPPL दोलोआव दिनै जगदान जाबाय। आरो खावलायबावदों जायफ्रा सासे सानै थाबोबावदों बिथांमोनाबो जोंनि दोलोआव जयेन जाफैगोन। बेखायनो जोङो दिनै बुंनो हादों जोंनो 2025 मायथाइयाव जे जानो गोनां BTC इलेक्सन, बे इलेक्सनाव जोंनि UPPL दोलोआ हाग्रामा महिलारिखौ फेजेनगोना रोखा जाबाय। दिनै रायजो राजानि सिगाङाव नोंथांमोननि मिडियानि सिगाङाव दिनै मोनसे गिदिर फाख्रि बिफांनि सिङाव गसंनानै बुंदों दिनै आङो बे UPPL दोलोआ हाग्रामा महिलारिखौ फैबाय थानाय 2025 मायथाइनि बे काउन्सिल इलेक्सनाव फेजेनगोन। आरो बेनि अनगायैबो जोंनि देबोरगाव समस्थिनि सिङाव थानाय 336टा गामिफोराव जों गिदिंनानै दिनै नुबाय। दिनै गासैबो गामिफोरनि रायजो राजाफ्रा UPPL दोलोआव दले गले जयेन जाफैनो थाखाय बिथांमोना हांखुर जागासिनो दङ। दिनै उद्देश्य बेनो दिनै जोङो खौसे मुस्लिम भाइ, जोंनि मुस्लिम बिभिन्न जाथि जनगोष्ठीनि गेजेराव जोङो खौसे इउनिटि फैनायनि थाखाय जोंनि गोबां मुस्लिम भाइ बन्धुफ्राबो दिनैहाय जोंनि UPPL दोलोआव जयेन जाफैदों। फैबाय थानाय समाव जोंनि सिम्बोरगावजों लोगोसे गासै देबोरगाव समस्थियाव BPFआ जिर' जानो थांगासिनो दङ। बेराफारसे BPF आरो UPPL जमा जानायनि खोथा सावरायबाय दं। दिनै जोंनि UPPL दोलोआ अरायबो खौसे जौगाखांनायखौ हास्थायबाय थायो। नाथाय BPF दोलोनि माखासे बाथा देवानिफोर दङ। बिथांमोनहा देवानि खालामनानै पार्टीनि नामाव बिसोरो लेक्सार होनानै थाखा खामायनानै जाग्रा मानसिफोर दङ। दिनै जोंनि UPPL दोलोनि दैदेनगिरिफ्रा हास्थायबाय थादों दिनै खौसेयानो बोलो होननाय बायदि। नाथाय खौसेखौ लुबैनायाव बिथांमोननि माखासे देवानिफ्रा बिथांमोननि जे दैदेनगिरि मगेम्म बिथाङा दिनै गोरोबनायखौ मोजां मोना। बेखायनो जोङो फैबाय थानाय समाव मा जायो सम बोथोरा खिथागोन। जोंनि दैदेनगिरिफ्रा खावलायबाय थादों गोरोबनायखौ
बुंबाय थादों नाथाय बिपिएफ फारसेनिफ्राय जे रिजाल्ट फैनांगौ गोरोबनायनि बे रिजाल्टआ दिनैसिमबो सफैयाखै सम आरो बोथोरा नेनानै दङ जोंनियाव जोंनि दिनैनि जयनिंनि गेजेरजों आरो बेजों लोगोसे सिम्बोरगाव मोननै इउथ बिपिएफ अफिस दंमोन जायनारि मोनसे आरो सिम्बोरगाव मोनसे इउथ बिपिएफ अफिस दंमोन बियो जिर' थांबाय मात्र जोङो फ्लेगल' खास्लायनो नांसै जोङो साइनबर्डल' बोस्लायनो नांसै दिनै मोननै अफिसा जिर' जाबाय हयथ' बावैसो समनि उनाव बे मोननै अफिसाव इउपिपिएलनि फिरफिला उरायनायखौ नोंथांमोना नुनो मोनसिगोन गथ' गैजायै जरा हौवा हिन्जावसाफोरनो हमिय'पेथिक फाहामथायनि गेजेरजों गथ' जोनोम मोनहोदों डक्टर भुबनेश्वर बर्मनआ नोंगौ बेरगावनि हमिय'पेथिक डक्टर भुबनेश्वर बर्मननि बाख्नायजाथाव हाबाफारि गोदान जोलैनि गथ' गैजायै जरा हौवा हिन्जावसाफोरनो हमिय'पेथिक फाहामथायनि गेजेरजों गोबां सुबुंफोरखौ गथ' जोनोम मोनहोदों डक्टर भुबनेश्वर बर्मनआ अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बेरगावनि डक्टर भुबनेश्वर बर्मनआ थांनाय 2006 मायथाइनिफ्रायनो सावस्रिनि बिथिङाव हमिय'पेथिक आदबजों गोबां सिबिथाय होबोनानै गोदान जोलैनि गथ' गैजायै जरा